सेथि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमाया। बैसागु बोथोरखौ नोजोर बोनानै दिनै क'क्राझार जिल्ला पटबरजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमाया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों आरो आगु रंजालि बैसागु फालिनायजों उन्दैफोरा गिदिरफोरखौ खुलुमना बोर बियो आरो गिदिरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रियो। मख'जाथावदि दिनैनि बे हाबाफारिखौ टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं दहनराज लाला फरायसालिमानि सामलाय आफाद आरो फरायसाफोरजों सावरायना गिबि खेब बैसागु फोरबो फालिदों। लोगोसे सोलोंथाइ हारिमु आरो समाजखौ मोजां गोजों गोजौ बिथिंजों लांनो थाखायनो बे मेहेरगोनां हाबाफारिखौ लानाय जादों। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बे फरायसालिमानिनो बिबुंगोरा आसुत गयारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बे फरायसालिमानिनो सामलाय आफादनि आफादगिरि बिभीषण ब्रह्म। लोगोसे बाहागो लाबावो समाज सिबियारि अमर चन्द्र ब्रह्म आरो टिपकाय सेनियर सेकेन्डारि कलेजनि गोरायुं प्रदीप कुमार ब्रह्म। लोगोसे फरायसालिमानि बिबुंगोराफोराबो बाहागो लायो। बे फरायसालिमानिनो गासै फरायसाफोरा खौसेयै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ साबसिन हामसिनै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, दिनै बे टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म डिग्री कलेजनि फोरोंगिरि बिथांमोन, लेक्सारारफोर आरोबाव फरायनाय गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा खौसेयै सफैबाय थानाय बैसागुखौ दिनै आगु बैसागु होननानै बिथांमोनहा फालिदों। बेयो जोबोद मोजां जादों। ओमफ्राय आं बुंनो लुबैयो जे फरायसुला फरायसुलिफोरनि जेनाखि गोसोनि रंजानाय बेयो बयनावबो दंखायो आरो बेजों लोगोसे माखासे फरायसुला फरायसुलिफोरनि सिङावहाय थाखुमानाय माखासे माबा थायो, गुन थायो। बेफोरखौ बेरखांहोनायाव जौगाहोनायाव बेबादि फोरबोफोरखौ खुंनायजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय बेवहाय बाहागो लानानै बिथांमोनहा बेखिनि खाबुखौ लानो हायो आरो। दा ओंखायनो बाव जिहेतु कलेजनि फरायसुला फरायसुलिजोब साफ्रोमबो रोंगौ रागौजोब, बेनिखायनो बिथांमोननि जेनाखि हास्थायनाय बियो खुब गोरलैयै जाफुंगोन होननानै आं सानदों। बिथांमोनहा फरायनायजों लोगोसे गाव गावनि रोंगौथिखौ गुबुन गुबुन आयदायावबो दिन्थिनो थाखाय नाजानाया जेब्लायबो थानांगौ, आं बेखौनो खावलायो। गोदोनि बैसागु आरो दानि बैसागु मा रोखोम फाराग? गोदोनि बैसागुआथ' बुंनो थाङोबा जों उन्दै समाव जेखौ नुबोदों बैसागु खुंनाय, बे बैसागु खुंनाया प्रकृति एबा मिथिंगानि गेजेरावनो बेखौ जों खुंफुंनाय नुयोमोन। रायजो राजा बयबो ज' जानानै बिदिनो रंजा बाजा सप्ता खनसे बैसागुनि नामै रंजायोमोन। ओमफ्राय जोंना परबतजरायाव मोनसे स्पेसियेल आयदा दंमोन। बेनो जाहैबाय जिहेतु जोङो बे हाग्रा ओनसोलनि रायजो राजाफोर रायजो जानाय, बेवहाय गोदोनि दिनाव हाग्रायाव मै अमा मेरलामोन। नैबे संक्रान्तिनि सानावहाय रायजोफ्रा ज' जानानै मैहुराव थाङोमोन। मैहुराव थांनानै मै अमा जेखि मान्दाब मैसा जेखि मोनबोआ बेखौ थांनानै मै अमा जेखि मान्दाब मैसा जेखि मोनबोआ बेखौ ज' गोखा गोखै खांनानै खाजि एवनानै गथ' गथाय रायजो राजा बयबो ज' जानानै जानाय माखासे खान्थि जों नुबोदों आरो मा। जोबोद बाख्नायथावमोन। बेवहाय उन्दै गेदेर बयबो गोसो होलायनाय गोसो लालायनाय जोबोद मोजां परिबेसमोन। दा बेबायदिनो न'खर न'खर सप्ता खनसे बिसोरो एसे एनै जुमायखौथ' लोंनाय जाखायो माबा बोथोर गोदाननि मुङै। ओमफ्राय बिसोरो गाव गावखौनो जानजि खाफ्रायोमोन जे गायनांगौ फुनांगौ दिन फैलायबाय, नांगोल लानानै दुब्लियाव ओंखारनांगौ सम जाबाय। बेफोरबायदि मोनसे संकल्प लानानै बिसोरो बे बैसागुखौ रंजायोमोन। ओमफ्राय बिनि गेजेरावनो माखासे बिथिंखौबो जों नुनो मोनो आरो मा, बे बैसागु रंजानायजों लोगोसे गोसोनि हास्थायनाय दुखु दाहा जाफुंनाय जाफुङै बेफोरनि दुखु सुखु बेफोरखौ लानानै गोबाङानो मेथाइ खननानै
फोरमायोमोन मोसायोमोन दा अबयसे दिनैनि जेनाखि बैसागु बे मिथिंगायाव रंजानायनि सोलाय दानि बैसागुखौ जोङो स्टेजाव थांनायखौ नुनो मोनबाय ओमफ्राय स्टेजाव बे बैसागुखौ खुंनायाव गोबां थाखा फैसानि माबा फैयो प्रश्न फैयो आगोलनि बैसागु खुंनायाव बेबायदि थाखा फैसानि खुनु प्रश्न फैयामोन दिनैहाय स्टेजनि जेनाखि बैसागु खुंनाय बाव सासे आर्टिस्टखौ लिंनानै लाबोयोब्ला बेनो गिदिर अंखनि रां हरनो गोनां जायो बे दिगदिया रायजो राजाफोरनाव एखमबा जोङो सान्दा बान्दा खांनाय बिहुनि नामै आरो बे सान्दा बान्दा खांनायाव बायदि रोखोम जाथाय जालांनाय बेखौबो जों नुनो मोनो आरो मा दा जाय हक गोदोनि जेनाखि बिहु बा बैसागु खुंनायमोन बेयो खुब सिम्पोलमोन आरो मा दानिया एसे जाकजमकता जाबाय खारन दानि मुगाया जान्त्रिक मुगा जाहैबाय बाव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय आधुनिक मुगानि आधुनिक रोखोमै जालांबाय आरो मा मोजां सेथि रंजालि आगु बैसागु फोरबो फालिनाय बेयो दिनैहाय जिकिबि फरायसालिमानि गासै फोरोंगिरि गासै स्टाफ आरो गासै स्टुडेन्टफ्रा ज' जानानै बेखौ लानाय जादों माने लानायनि मेन उद्देश्यआनो बेनो फैगौ बोसोर गोदानखौ मोजाङै मोजां जों सिगांग्रो बरायनायजों लोगोसे जोङो जे फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ फरायसुलिफोरखौ माबोरै जोङो माने इनकारेज खालामनो हायो बिनि सायाव नोजोर बोनानै आरो फारसेथिं जोङो फरायनायजों लोगोसे गावनि राव हारिमु आरो फोरबोफोरखौ बोरैहाय लांफानो हायो बेफोरखौ नोजोर बोनानै बे आगु बैसागु फोरबोखौ दिनैहाय जोंनि फरायसालिमायाव जोंनि गोरायुंनि पारमिसन लानानै खुंनाय जादों। दिनै नोंथांफ्रा मा आयदाफोर लानानै दिनै खुंफुंदों बे आयदायाव जोङो ओरैनो सिगाङाव जोङो वाल मेगाजिन इन्जुर लाइसि बेखेवनाय बे हाबाफारिखौ दहाय फुङाव मावबाय दा इन्जुर लाइसि बेखेवनाय हाबाफारिनि उनाव जोंना बेयाव माखासे आलासिफोरनिफ्राय बिबुंथि लाखिनाय माने बे फ्रि बैसागुखौ मानो खुंनाय जायो मानि सायाव मानो बेनि सायाव बिबुंथि लाखिनाय दा बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय आरो बिनि उनाव जोंहा बैसागु बिबुंथिनि उनाव जोंहा सनमान लानाय हाबाफारि दंमोन उन्दैया गेदेरखौ सनमान लानाय आरो गेदेरा उन्दैनो बोर होनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय आरो दायो जोंहा मोनसे बे फरायसालिनिनो डिपार्टमेन्ट वाइज मोनसे बैसागु एबा बिहु मोसानाय माने कम्पिटिसन हाबाफारि दङ बे हाबाफारिया जानो थांगासिनो दं आरो बेखौ जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे हाबाफारि दंबावो बे कम्पिटिसन जोबखांनायनि उनाव सेलेक्सन जाखांनायनि उनाव आरो जयै खेबसे फ्रि माने उदाङै बैसागु मोनसे खननानै गावनो खुगाजों खननानै आखाइजों दामनानै मोसानाय मोनसे हाबाफारि दंबावो फ्रि माने उदाङै बैसागु मोनसे खननानै गावनो खुगाजों खननानै आखाइजों दामनानै मोसानाय मोनसे हाबाफारि दंबावो जों बेखौ खालायगोन आरो बिनि उनाव जोबथारनायाव जों मोनसे बोसोर गोजामनि गोखा गोखैखौ जयै खांनानै माने जानो नागिरदों बा जानो थाखाय संदों बेखौ जोबनायाव जानायनि हाबाफारि लादों आरो उननि समाव जोङो निस्सय खुंगोन आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन मोजांनिफ्राय मोजांसिन जोङो बेखौ खालायलांनो सेस्था खालायगोन जिहेतु जोंहा बैसागुजों जोंनि बर' हारिया रिलेसन दं आरो बे बर' मेजरिटि जायगायाव थानाय मोनसे फरायसालिमा दा जों बे फरायसालिमाखौ लांनोबा जोंनि गासैबो फोरबो जोंनि बर'नि जाथिनि गासैबो मावनाय दांनाय कालसारखौ लांफाजोबनाया जोंनि गोनांथार बेजों लोगोसे बिभिन्न जाथि जनगोष्ठियाबो जेन' जोंजों माने इनभल्भ जानानै बे फरायसालिमायाव मोजाङै सोलिलांनो हायो बेखौ जों नोजोर बोनानै बे प्रग्रामखौ बोसोरे साबसिननिफ्राय हामसिन खालायलांनो जों नाजाबाय थागोन। गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर बिथांमोना दिनै बैसागु फालिनायाव बाहागो लादों निस्सय जों खावलायनाय बायदि बिथांमोना बिराद मोजाङै बाहागो लादों आरो बयनिबो गोसोआ बिराद मोजां दिनै आरो बिथांमोना बिराद एक्साइटेडमोन जे बे प्रग्रामनि थाखाय दिनै बेयाव फैनानै बिथांमोना गावसोरजों गावसोर जोंनि सिगाङाव बुंनाय बायदिबा मोजां अनुभब खालायदों आरो मोजां मोनसे परिबेस फैगासिनो दं कलेजाव आरो थासारिया मोजां जागासिनो दं होननानै बिथांमोना जोंनिसिम फोरमायदों मानो होनना बुङोबा बयबो मिथिगौ परजरा होननानै बुङोबा एक समाव बिराद फैनो गिनाय थासारिमोन दा बेयाव बर'जों लोगोसे बर'आथ' बर'खा आरो गुबुन हारियाथ' फैनो गिसिनखायोमोन दा बेयाव बर'जों लोगोसे गुबुन हारियाबो बाव फ्रियै माने जोंजों रंजाफानायखौ जों नुनो मोननानै जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार
आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट, सर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार, फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।